दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13 बोसोरारि जुथुमायाव 50,000 सुबुंफ्रा आरज गाबगोन। बे बाथ्राखौ बुंदों गणेश दैमारी बिथाङा। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13 बोसोरारि आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जुथुमाखौ फैगौ जानुवारि दाननि 4, 5, 6 आरो 7 खालार खालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारानि मनिराम लेरेला आरो रतन कसारी गोसोखां फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। बे हाबाफारिनिनो लाइ खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। लाइ खुन्थियाखौ गायसननो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि लोगोसे बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा आरो बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर', बाथौ गौथुमनि नेहाथारि गणेश दैमारी, बरसलानि MLA गणेश लेम्बु, दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि कुंक्रा स्वर्गियारि लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोर, माइनावफोर आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। फैबाय थानाय बे जुथुमायाव गासै 50,000 सुबुंफ्रा आरज गाबगोन होनना फोरमायथियो गायनाया थारै गणेश दैमारी बिथाङा। शनितपुर जिल्ला बरसला समष्टिर अंतर्गत 13 नং बाथौ महासभार महा अधिवेशনৰ কাৰণে লাই কোঠা পুতা কাৰ্যক্ৰমত মই অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। এক বিশাল আয়োজন জানুৱাৰী মাহৰ প্ৰথম সপ্তাহত ইয়াত হ'বলৈ গৈ আছে, য'ত নেকি আমাৰ জনজাতীয় লোকসকলে যিটো বাথৌ পৰম্পৰাৰে পূজা পদ্ধতি কৰে তেখেতসকলে ইয়াত গোট খাব, ধৰ্মীয় আলোচনা হ'ব। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব। মাননীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াকো নিমন্ত্ৰণ দিয়া হৈছে। তেখেতে আহিম বুলিতো কৈছে, কিন্তু ডেট এতিয়ালৈ কনফাৰ্ম হোৱা নাই। ডেট কনফাৰ্ম হ'লে আমি ৰাইজক জনাম। কিন্তু বৰ উৎসৱমুখী এক মাহল হৈছে আৰু নতুন প্ৰজন্মই বিশেষকৈ ইয়াত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে উৎসাহ দেখুৱাইছে। আমি আনন্দিত হৈছোঁ। নিজৰ মানুহৰ মাজত আহি লাই খুঁটা পোতাটো এটা সৌভাগ্যৰ কথাও, মনত ফূৰ্তিও লাগে, নহয় জানো? আয়োজন হ'ব আৰু শোণিতপুৰ জিলাৰ বৃহত্তম আয়োজন বুলি আপোনালোকে ক'ব পাৰে। গোটেই তথ্যটো এতিয়া মই দাঙি নধৰোঁ। আমাৰ আলোচনা চলি আছে। আজি সন্ধিয়া আমি মিটিঙত মিলিত হ'ম। RC মিটিং আজি সন্ধিয়া মানে হ'ব ঢেকীয়াজুলিত। তাত আমি গোটেই সিদ্ধান্তবোৰ ল'ম। दिनै 2023 मायथाइनि 10 डिसेम्बर खालाराव फैगोन समाव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जा जुथुमा जागोन, बिबान सोलायनाय जुथुमा, बेनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। गायसननाया दिनै जों जा बोथोर नुदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बेहाय रायजो राजाफोरा जेरैबायदि बाहागो लादों, बे जोंनि जुथुमाया मोजाङै मोजां आलो गोजोनै जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो बे जुथुमानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि जा नोजोर आरो थांखि, भिजन आरो मिशन, बेखौ जों दुलाराय बुहुमावनो फोसावनो हागोन, गोसारहोनो हागोन, बे मिजिं दङ। बेनिखायनो बेनि बागै जोंहा बुंनांगौआ फैगोन जा जुथुमा जागोन बे सावरायनायनि गेजेरजों जों गासै रायजो राजानो फोसावगोन। थेवबो जों मोनसे बाथ्राखौ दिनैनो बुंखाना दोनबाय, जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि जि बाथौ सान्थौ एबा बाथौइजिम, बेखौ जोंनि भारतनि संबिजिरनि फारियाव थिसननो थाखाय जोङो बेखौ नाजादों। आरो बेनिखायनो फैगोन जुथुमायाव जोङो 7 जानुवारि खालार खालि 50,000 माइनाव एबा आरज गाबनायनि थाखाय माइनावफोरनि आरो लोगोसे रायजो राजानि बाथौआरि रायजो राजानि आरज गाबनो थाखाय जों थांखि लादों। आरो बेबायदिनो जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौबो बेहाय हांख्रायनाय जादों। बिथाङा गाहाय आलासि बिजय नुजाफैगोन आरो जों मिजिंथिदों बे खामानिनि गेजेरजों जोंनि बे बाथौइजिम लिरनाय जा थांखि बा नोजोर, बेखौ जों जाफुंहोनो हागोन। सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि बे थेलामारायाव थानाय मुंख्लं फोथाराव जानो गोनां बाथौ महासभानि 10 बोसोरारि जुथुमा, बे जुथुमाया फैगौ फेब्रुवारि दानाव जथुमगोन। बे जुथुमाव जोंनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बर'नि गासै सुबुंफोरखौ आरो लोगोसे गुबुन हारि माहारिनि मानसिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बानजाय आफादा दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननायनि गेजेरजों बेनि साखाफारानि हाबाफारिखौ जुरिजेनबाय। आरो आं खावलायनो लुबैयो
आरो मिजिंथियो जे बे जथुमावनो बयनिख्रुइबो बांसिन बिसांनि सुबुंफोरा बाथौ सिबियारि सुबुंफोरा बे जथुमाव बाहागो लाफैगोन। बेनि थाखाय मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो बियाब आरो मोनफ्रोमबो थानसालिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं खावलायो जाहाथे बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै बाथौ सिबियारिफोरनि जि जोंनि गोथार धोरोम आरो बे गौथुम आरो लोगोसे जथुमनाय, बे जथुमनायखौ जारिमिनारि जथुमनाय महरै माने जारिमिन दालांनो थाखाय जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। बै बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुमा बे सानब्रै जथुमगोन। बे सानब्रै जथुमाव गुबुन मोनबो हाबाफारि लायालासिनो बेहायनो गासिबो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय, मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय, मोनफ्रोमबो थानसालिनिफ्राय, मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय आरो मोनफ्रोमबो हादाबसानिफ्राय बेहाय लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ मोनसे जारिमिनारि जथुम्मा हिसाबै खालामफिननो थाखाय आरो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे ऐतिहासिक जथुम्मा हिसाबै बयनिख्रुइबो बांसिन बाथौ सिबियारिफोरनि मोनसे जथुमनाय हिसाबै बेखौ जारिमिन सोरजिलांनो थाखाय आं खावलायदों। बेयावथ' जोङो न'खरफ्रोमबो सुबुंनिफ्राय जेब्ला जों मदद हरगोन, साफ्रोमबो सुबुंनिफ्राय जों एफा एनै जेब्ला मदद हरगोन, बे जोंनि जथुम्माया जाफुंसारगोन। आरो दासिम जों मिथिनो मोननायाव मोनफ्रोमबो थानसालिनिफ्राय, मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय जिबायदि माने मदद फैदों बेयो जोबोद गोजोनथाव। बिथांमोना जोबोद गोसो गुदुंयै हेफाजाब होबाय थादों आरो आं खावलायो जाहाथे न'खरफ्रोमनिफ्रायबो आरो साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरनिफ्रायनो बेहाय मददखौ हरनाया मोजां। बाथौ सिबियारिफ्रा बाथौ सिबियारि हिसाबै बाहागो लागोन आरो बाथौ सिबियारि नङै बर'फ्राबो बर'नि माहारियारि बयनिख्रुइ गोजामसिन आरो गेदेरसिन धोरोम हिसाबै आरो सोदोमस्रि हिसाबै, सोदोमस्रियारि जथुम्मा हिसाबै बेहाय ख्रिस्टान माने धोरोमारि बर' फिसाफ्रानो जा बा गुबुन माने हिन्दु धोरोमारि माने सिबियारिफ्रानो जा, बयबो बेखौ बर'नि बयनिख्रुइ नंगुबैसिन धोरोमारि जथुम्मा हिसाबै बेहाय बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनाय। निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनै फैबाय थानाय 13 बोसोरारि जथुम्मानि जानो गोनां बे सानब्रैनि हाबाफारि, बे हाबाफारिनि मेहेरगोनां हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय दिनै बे लाइ खुन्थिया बेखौ गायसननाय जादों आरो बेवहाय आसामनि मन्त्रि अशक सिंघाल बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन गाहाय आलासि हिसाबै आरो बिथाङा दिनै बाहागो लादों। आरो बेजोंनो लोगोसे बरसला समस्तिनि MLA अशक गणेश लिम्बु बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजोंनो बे ओनसोलाव थानाय आरो जिल्लाफोरनिफ्राय सफैनो हादों आरो बेवहाय सनितपुर जिल्लानि जिखिनि बिबानगिरि बिथांमोन, रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। लैहोर लैहोर फैनानै दिनै सानसेनि हाबाफारि लादोंमोन, बेयो जाफुंसार जाहोनायनि थाखाय। आरो बे हाबाफारियाव फैबाय थानाय जिखिनि सानब्रैनि हाबाफारि, बे टार्म सेसनाव जोङो गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बेवहाय फैगोना रोखा। बिथाङा जोंनिसिम फोरमायहरदों जे बे हाबाफारियाव आं थांना बाहागो लाहैगोन आरो बेजोंनो लोगोसे 50,000नि बेयाव खाम, सिफुं, जथा, सेरजा लानानै आर'ज खालामनाय जागोन। बे आर'जनि हाबाफारियावनो बिथां मन्त्रिखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जादों आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बेयाव बाहागो लाफैगोन। रायजो राजायाथ' बेवहाय लैहोर लैहोर फैगोन आरो जों खावलायनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनि हिसाबै जेमान बाथौ सिबियारिल' नङा, दिनै गुबुन गुबुन धोरोमाव थानाय बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेजोंनो जों दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बे जारिमिनारि खालामनो थांनायाव जोङो बर' माहारि हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। मानो होनबा 50,000नि जा सुबुं आर'ज गौमा बेवहाय खालामनाय जागोन आरो बेयो बर'नि थाखाय, बाथौ सिबियारिफोरनि थाखाय, बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो दिनै बाथौ धोरोमनि सुबुंल' नङा, गुबुन
धोरोमनि सुबुंफोराबो बेवहाय बाहागो लाफैनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों आरो दिनै जिल्ला आफाद आरो दिनै रायदाव आफादा जायगा जायगा गोबाङै खामानि मावबाय थादों बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जिहेतु बिथांमोना रांखान्थियारि मददनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे बुंनाय जादोंमोन जे रायदाव आफादखौ नोंथांमोना मोनसे एकाउन्ट खुलिनांगौ आरो मोनसे बे एकाउन्टखौ रायजो राजाफोरनि गेजेराव होनांगौ जाय मोजां मोनो गोसो गुदुं मानो होनबा जोंनियाव ओरैबायदि सम मोनफैबाय दा रावनियावबो थाइसे थाइनै माने बिनानै फैसा मोननायनि खम जालांबाय दानिया ओरैबायदि डिजिटेल सिस्टेम जाबाय रावनियावबो माने केस फैसा थाला दा बेखौ नोजोर होनानै बे एकाउन्टखौ खालामनाय जादों आरो बेखौनो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जों होनाय जादों जायफोर गोसो गुदुं दङ आरो बे प्रग्रामखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो जाय मोजां मोननाय बाथौ धोरोमखौ मोजां मोननाय आरो दिनै रायदाव आफाद आरो सनितपुर जिल्ला बायदि ओनसोलाव दिनै सनितपुर जिल्लाया गोबां बिथिङावनो बेक जानानै दङ दिनै फरायसालि गैया दिनै थोजासे फोरोंगिरि गैया लामा दालां गैया आरो दिनै गोदानै बिटिआरआव हाबदों माखासे नाथाय नै जेराव जागोन बेवहाय बिटिआरआवबो हाबाखै आरो बेनिखायनो बिथांमोना जा खस्थ' खालामनानै बिथांमोना गामि गामि थांनानै सोर जा एसे हायो माइरं दालि जायफोरा थाखा फैसा एसे होनानै सहाय खालामो आरो बेखौनो मदद मोननायनि राहाजों बै दिनै एकाउन्ट खुलिनानै दिनै रायजोफोरनि गेजेराव हगारना होनाय जादों आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोना जेबो सानलायालासे बेयाव जा हायो थाइसे थाइनै मदद होनो थाखाय खावलायहरनाय जादों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मेगालन काम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन। लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार, सिटी, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन। बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन। आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6300399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव।